बेलासिबा जोङो पार्सेल नेगासिनो दङ आंनि मोननै प्रडाक्ट सफैगासिनो दङ एबार नैबे बसनि मोननै प्रडाक्ट आरोना दाबो फैया पार्सेल बयानो ओइ डिलिभारि बय आजाव आजाव नेगासिनो दङ दाबो फैया फैसा लाना रेडि बावनो सासे এসে এইটো জোর লাগছে করবা পড়ছে নাকি হ্যাঁ বিরাট মজা নেই গঠা অন্থাও বাথাও গুলু মুলু কি নাম তোমার হ্যাঁ কি নাম হ্যাঁ নাই নাম নাই তোমার নাম কি নাম নাম কি মিছা নাম কিসो রাयलायनो रोङा दाबो কসুন তোমার নাম কি নাম बिसिगरखौ थेख्लायनानै थिनहरसै नामा इसिबां गोबाव बुवा मालाय मोनै बे मा गस्ला वा लोगोफोर आंना सफैबाय नै ओमफ्राय बिहाथ' लाख'नो हालायलायनानै बिराद खुसि बियो दिनै सफैनायखायनो जुथा माबा माबि बिहरदों बुट्स खुसियानो लाज्ला जोङो सफैबाय आरो मा हिट सफैदों नै बुस्थुआ 7 नाम्बार 8 नाम्बारसो होनदोंमोन नामा 7 नाम्बार सफैखो हा 8 नाम्बार नङा नै 7 नाम्बारसो औ स' गाइस जोङो नै आङो सासे लोगोनिफ्राय 220F लाबाय आरोना दायो जों बेजों थांसिगोन जोङो थांगोन दिनैहाय पलासबारियाव आरोना पलासबारि ना पलासगुरि नामखौ बावलायलांबायसै आं जिखुनु जाया ब्रह्मपुत्र जिङाव थांगोन आरोना जोङो ब्रह्मपुत्र दैयावहाय ओमफ्राय ओरैजाय दङ जाहैबाय नै जोंना डिडि ब्लग मिस्टार दिदोम दैमारि फंबाय दंफैयो नै आंजों लोगोआवहाय ओमफ्राय जोङो दिनैहाय बेजों आंजों थांगोन आरोना बिदिब्ला थांनोसै ना मा होनो आदसा फार्स्ट टाइम बेरायनो नागिरदों ना एक्सिडेन्ट जानानै आंबो बिराद गोबावसैमोन गारिबो सलायाखैमोन मायाखैमोन माने राइड खालामाखैमोन ओमफ्राय बिनिखायनो जोङो दिनैहाय माने पलासबारियावनो जोङो एसे बेरायहैनो होननानै सानबाय आरोना थ' गाइस बिदिब्ला जोङो थांनोसै स्टार्ट खालामसै फैदो गाखोदो जाबाय रेडि दिनै मोजां थांनानै मोजाङै सफैफिनबानो जाबाय जेबो खैफोद आफोद दाजाथोंसै आरोना है मालाय सिख्लाखौलाय मानो नांगौब्रा जोङो मिर्जा टाउननि एसे खाथियावनो दङ मजा स' लोगोफोर आंनि गोदोनि फार्स्ट बाइक बायनाया आङो 220खौ बायदोंमोन ओमफ्राय 220खौ फानहरनानैहाय नैबे R15 बेखौ बायनाय जादों आरोना 220खौ फानहरनानै R15खौ बायनाय जादों ओमफ्राय दाथ' गैला नोंथांमोननि गेजेरावहाय गंसे गोदान गारि फैगासिनो दं आरोखि ना आंनाहाय लाबोगासिनो दङ नोंथांमोननि गेजेराव जेब्ला लाबोयो अब्ला नोंथांमोना नुगोन आरोना दा जोङो थांगासिनो पलासबारि मिर्जानि एसे खाथियावनो दङ जोङो मिर्जा टाउन मोनसिगोन दायो नै आखाया माने साबावो आरोना नै दाबो मोजां माबाजोंनो हाया ओमफ्राय आसुफ्राथ' नै गोसोम जानानै थाबाय गवाखैबो ओमफ्राय बिराद गाज्रि नुयो आरोना ओइ बयनि बेनो जाबाय मिर्जा टाउन लोगोफोरनो ओरैबायदि ट्रेफिक जायो नैबे जायगायावहाय ओरै सिदा थांबा मोनबाय गवालपारा ओमफ्राय ओरै नै लेफ्ट साइडजों थांबाय सानदुबि ओमफ्राय राइट साइडजों थांबाय जाहैबाय पलासबारि आरोना जोङो थांसै राइट साइडजोंहाय साहा पलासबारि माने जुबिन गार्डनि गान दंलायोलै लोगोफोर पलासबारि होननाय जुबिन गार्डनि मोनसे गान दङ आरोना बेनो जाहैबाय मिर्जा टाउन लोगोफोर आफ्टार लं टाइम दिनै मट' ब्लग लाबोबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय आरो मा आंनि गोदान फैगासिनो दङ नोंथांमोनहा एक्साइटेड दंना गैया लोगोफोर कमेन्टआव खालामबानो जाबाय जानुवारियावनो आङो लायगोन आरोखि ना गारिखौहाय दायो माने गारिया श'रुमाव दंफैखासै खिन्थु आं देखायथ'वा दानो जानुवारि 1 तारिख आरो 15 तारिखनि गेजेरावहाय लाबोगोन आं गारिखौहाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव माइकनि साउन्ड क्वालिटिफ्रा माबायदि खोनादोंथाय लोगोफोर आंथ' मिथिला जायखिया एक्सिडेन्ट जानायनिफ्राय ओरैबायदि गाजोबनानै दङ खुनुरुखुमसो आङो जराय मराय खालामनानै लाबोबाय खिन्थु क्वालिटिया साउन्ड क्वालिटिया माबायदि खोनादों आं बेखौथ' मिथिला वाव माथो गोजांसिगोन नामालै जेकेटबो गानबासो जोङो आखाया सायो दाबो नैबे आसिखौ ओरै सिख्रबथारनो हाया नैबे आसि मोनसेखौहाय सायो आरोना लासै लासैनो हामथोंसै इसोरनि अननायाव मानसिया बासायबाय बेनो बहुद धन्यबादसै वाव नैबे जाहैबाय आजान्था कम्पानिनि लोगोफोर आजान्था कम्पानि बै लावनि नैबेहाय लिरनाय दंखायो बिराद गिदिरलै बियो आजान्था कम्पानियाहाय
माने मिर्जा टाउननि साहाजों फैबानो नैबे आजान्ता कम्पानिखौ मोनगोन आरोना नै बेबायदि गिदिरखा बा थान्दा थान्दा wow जोङो दायो थांगासिनो दङ ब्रह्मपुत्रआवहाय 220F गारिजोंहाय मट'ब्लग खालामनाया दिनै फार्स्ट टाइम आरोना दिनैसो फार्स्ट टाइम आङो 220 जोंहाय मट'ब्लग लाबोबाय स' मोजां नाङो लोगोफोर सालायनोबो मोजां नाङो कम्फर्टेबल बिरादनो माने नैबेखौबो नैबे खर'खौबो बिराद मोजां नुयो आरोना मालाया माबायदि मोनो आं बेखौ मिथिया खिन्थु आंनि थाखाय मोजां आरोना बा माथो साजायनानै दोनलायदोंलाय नै लोगोफोर मोनफैबाय बेनो आरोना गाहायाव एसे नामायनि आइ लाभ पलासबारि लिरलायनानै दोनदों माथो हनै जाहाजबो दङ माबा माबि दङ नै एकदमबारे स' फाइनालि लोगोफोर जोङो दायो मोनफैबाय नै पलासबारि ओमफ्राय ओरैजाय माबा माबि एसे डेक'रेसन बानायगासिनो दं आरोना नै नैबेजों दं जाहैबाय आइ लाभ पलासबारि दासो बानायगासिनो दङ नै ओमफ्राय नैबेहाय माने एकदम सिमेन्टनि नाव सिस्टेम बानायदों आरोना नै बा नै सान हाबसिजों ओरैबायदि समायना नुखायो जायगायाहाय ओमफ्राय जोङो फैबाय नै दायो मोनफैबाय फंबायजों आंजोंहाय जों सानैल' रावबो गैया बेखौ लाग्रासो बानायबाय ओमफ्राय आंखौ माबायदि मोनखो गोसोखौ फैनानै मोजां आं फार्स्ट टाइम फैनाय फार्स्ट टाइम दायो ओरै बानायगासिनो दङ नै माबा माबि बाहाय निउ इयार माबा पिकनिक जाग्रा जायगा माने निउ इयारावहाय पिकनिक जायो खोमा ओरैजाय माने देग्लायसो फार्स्ट टाइमथ' ओमफ्राय ओरैजाय नै नाव बानायगासिनो दङ बेजोंहाय ओमफ्राय गाहायावबो नाव दङ नायनो हागोन नोंथांमोनहा बैलाय नाव हनै जाहाज बेनो जाबाय ब्रह्मपुत्र गेजेरावहाय आइलेण्ड दङ नै बेसेबांबा गिदिर आइलेण्ड हायो गाखोहैनो हागोन आरोना नैबेहाय फै गाहायाव थांनि ओरैहाय नाव दङ माने जाहाज दङ नै गिदिर दङ नैबे आरो नैबे माने रेस्टुरेन्टबो नामालै ना मा जाखो हनै जिरायग्रा दंलायो जिरायग्रा माबा दंलायनो सियार मोजांनो ओमफ्राय ओरैजाबो दङ रेस्टुरेन्टसो बियो बेखौ जावा खोमालै ना जावो नामाथाय रेस्टुरेन्टसो हनै बैलाव हनै गेजेराव लाङो खोमा रेस्टुरेन्ट सान हाबहांजों बरिया नुखायो नै नायनो हागोन जावोना जावाथाय आं फैबाबो खेबसेबो जावनाय नुफेराखै नैबेखौहाय सिङावबो दङ नै खथा दं माथो रुम दंजोबो नै बेरायफैलायो लोगोफोर मानसिफ्रा माने ओमफ्राय सोरबाफोर नाव गाखोनो गोसोबा गाखोनो हागोन नै जाहाजा मेरला दंखायो बाव गंसे दङ ओमफ्राय हरैबो गंसे दङ आरोना नै ओमफ्राय सान हाबसिजों माने बिराद मोजां समाय बेलासियावसो बेरायफैनांगौ नैबे जायगायावहाय हरिबल माने बेलासि बोथोरावहाय बेरायनो ओरैबायदि मोजां जायो लोगोफोर थान्दा ओमफ्राय सान हाबसिजों ओरैबायदि माने मा होनो गोसोखौ माने बोर होयो आरोना गोसोखौ बिराद मोजां मोनो सान हाबसिजों सान गोजाजों जाबजों नै ओरैबायदि मोजां नुयो मानसिफ्रा रिल्स बानायगासिनो दङ फट' लागासिनो दङ आरोना ओमफ्राय जोंबो बाहायनो एसे बेरायफैबाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरोना नायदो लोगोफोर बेनो जाबाय ब्रह्मपुत्र बै आइलेण्ड नै ओमफ्राय बिनि आरो हरजाय दै दंबावो आरोना नैबेहाय गेजेरावहाय आइलेण्ड जानानै थादों बेसेबांबा गिदिर आइलेण्ड बियो नै ओमफ्राय ओरै दै आरोना रायजोफोर नै ओरै अखाफोर ओंखारदों दे नै ओइ नै मोजां नुगोन नुवाखैथाय नैबे गुफुरा नै आखाया गोसोम जाखायो ओरै अखाफोर ओंखारदों खिन्थु साना मा ओरै हाबबाय नै साना नै गोजाजानो हाजो गाहायाव दङ हाजोनि एसे गोजौआव ओरैजाय सान हाबनाय लगे ओमफ्राय अखाफोराबो ओंखारबाय नै ओरैजाय साननानै मा बुंनो सानो बुहुमा गल ना दाब्लां बेनो आरोना लोगो ओरैबायदि इमाजिन सोरबा माने नैबेहाय आं मोनसे आइडिया मोनबाय आरोना जोंथ' नैबे टाइम जानाय लोगो साना ओरैजाय हाबगोन हाजोजोंहाय ओमफ्राय मा अखाफोरा नैबेजों ओंखारगोन बेखौ आं माने एक्सपिरियेन्स मोनबाय आरोना दिनैहाय नैबे पलासबारियावहाय बिनि थाखाय नाम जादाबो जानो हागौ आं बेखौ बुंनो रोंला खिन्थु आं दिनै फार्स्ट टाइम नुदों दे मालाबाबो फैफेरबा नुवाखैमोन माने थाल खालामाखै आरोना फैदोंब्लाबो थाल खालामाखै पुर्निमा ना मा होनदों दिनै ना अमाबैसा पुर्निमा समावहाय
पुर्निमा दिनावहाय फैयोब्ला लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन पुर्निमा ओरैजाय सान हाबनाय नुगोन ओमफ्राय ओरैजाय मा अखाफोर ओंखारनाय नुगोन नै नैबेजोंहाय नै दा बांद्राय साथियाखै माने खुवा खुवा दङथ' गोजां बोथोर ओंखायनो इसेबां माने साथियाखै नोंथांमोनहा बिसेस खालामबा नायफैनो हागोन आरो ना